जों दिनै आइएनपीटी पार्टीनि तरफे जोंनि आटाई सेलाश्री मनोबंकल केन्द्रआव जोंनि प्रार्थी धनसेन त्रिपुरा नमिनेशन साबमिट खायगा जोंनि निर्वाचननि आसल इस्यु खायंखा चिन त्रिपुरासानि उन्नयन डेभेलपमेन्ट आबुन बिसिं जोंनि पार्टीनि जे मेन दाबि दाबो जों मानियाखौ आबो खायंखा एडिशननि अधिक क्षमता इनार लाइन पारमिट चालू खायनानि आबरन फैसन खायगा बिहेस करे जों जाकारनो एकटा मेसेज होनायो जे थांनाय सीपीएमनि बा लेफ्टनि जे एडिसी सरकार दंमोन आरो नि सीएम राधाचरण बसागा जे 8,500 मत चाकरी खाली दङ जों कग्रिनो नायो जे 8,500 प्लस 500 मत 9,000 चिनि बुकुंबारानि चाकरी जों रिनाय 5 बोसोर जों जुदि जितिखाय अब जों प्रतिश्रुति चिन तरफै অতি নরক প্রচার কামি কামি রগ প্রচার বো আইডিওলজিনো তুই তাবুক সামুং টাংনাই आइडियोलॉजी चिन त्रिपुरासानि कामनि बागै दा हामगोन बागै सामग्रानि बागै आबोनो त मेन सुजरा मतों आसा तं काप्लायनि आसा द चिनि खुबैनो दङ बिहेस करे जों दाख्लै चिनि राजा नि दल त्रिपुरा मथाबै जों एलायन्स खायगा गाजै आरो सारा त्रिपुरानो तबो राजानि हावा एकटा चलि दङ जतन नायो जे राजानो जों दाख्लै सानो जों खा कामगोन राजानि लागि जों थांगा जोंबो सीट दिखा एकदम जों राजानो जों सापर्ट खायनाय जेखाने सिगां राजानि दलबो जों सापर्ट खायनाय बरबो जों सापर्ट खायनाय आबुन बगेन जों आसा खायता दाख्लै जितुवा প্রচার লুকুরক বাহাই মানে সারা রগ রে सारा काहाम न खूब काहाम सारा त्रिपुरानो सारा खुबै काहाम चिनि बरग एरियाव एमने मेसेज तामरक तंनाय त्रिपुरा मेसेज के चिनि त्रिपुरासानि हामक्राय थानसा तंनाय बांमुलि थानसा तंथो बांमुलि तंनाय डेभेलपमेन्ट जों आगुनि बागै नानि बागै जों वानसुंनाय ग्रेटर त्रिपुरानि जे दाबि अ दाबिनो जों मानथो अबनो जोंनि लोकेसना जों त्रिपुरा लायो खाखयो जे बेबन थानजाङै जों सामखायो जों कोनो पार्टीनि कोनो खिलाफ गरै जों जास्ट थानजासिन नाम